गिबियावनो गासैनिसिमबो जय हिन्द। बे सानथामसोआव मा नुनो मोनखो? मैया दुरान काप जाबाय, बेवहायबो जोंनि मानसिफोरा दान्दा गोलाव गोलावजो मोसौखौबो बेफोरबायदि बुवा। जाबायदि मानसियानो माबायदि बुदों दान्दा गोलाव गोलावजों, आखाइफोराव मोजाङै नांनो गोनांबा आखायानो बेंखा जालांखागोन, आसिफोरा गुग्रुबलांजोबगोन। नोंथांमोना मा सानो? बे दुरान कापआव जोंनि मानसिफोरा बेफोरबायदि बुजालायनांगौ गोनांथि दङ? आं जेबो बुङा, नोंथांमोनानो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै बुंनो हागोन। जों नंगौ, जों फुटबलखौ मोजां मोनो, खेलाखौ मोजां मोनो आरो जोंनि जायगायावनो फैदों, जों सापर्ट खालामो, जोंनि लकेल टीम दङ, जों सापर्ट खालामो, नंगौ। नाथाय जोङो एसेबां दान्दा गोलाव गोलावजों बुजालायनाय नुनानै आं ओरैबायदि मोनदों, आंहा बेनि सायाव जेबो बुंनांगौ गैया। बेनिफ्राय दाखालि बावै मा नुखो जोङो? सानथिं बाथिं जोंनि बर' रायजोआव, बर' गामियावनो सानथिं बाथिं जोंनि मानसिखौ दोनदालजों खाख्रबनानै माबायदि जोदों, माबायदि गस्ला खुलायनानै दादागिरि देखायदों जोंनि जायगायावनो। सानथिं बाथिं ओरैबायदि हिर' दादागिरि देखायदों जोंनि मानसिखौ बुनानै। माने गोसो सिङाव आलादाखा बिसोरनि साननाया। माबा मोनसे चान्स मोनोब्लानो जोङो बिसोरखौ बेफोरबायदि साजायनानै बुनांगौ, साजा होनांगौ। बिसोरनि साननाया गोसो सिङाव आलादाखा। बिसोर जोंखौ मालाबाबो मोजां मोना, जोंखौ बिसोर सायावसो मोजां मोनो। चान्स मोनोबा जोंखौ हरबाथ' बुथारनानै गारना दोनगोन। नाथाय सानावनो जाबायदि दादागिरि देखायदों गुबुन हारिया मोसौ सिखाव होननानै, अब्ला नाय नोंसोरो बेफोरबायदि मानसिया हरावबा मा खालामगोन? जोंनि बर'खौ सिख्ला मानसि बा हिनजाव मानसि बा मा खालामगौमोन? मा खालामगौमोन? जाबायदि बोरैबा मोनदों बेफोर भिडिअखौ नायनानै। बेफोरबायदि खामानिया जोंनि बर'जों बर' जानांगौमोन। मा जागौमोन? पार्टि वाइसआव मा जागौमोन? धरना होगौमोन। जाबायदि धरना होगौमोन, लगे लगे बर'जों बर'बा पुलिस केस जागौमोन। हमनानै लाङाब्ला बेफोरबायदि बर'जों बर'ब्ला ओरैबायदि दावराव जागौमोन बर'जों बर'ब्ला। नाथाय गुबुन हारिजों सानथिं बाथिं माबायदि बुजादों जोङो, मोसाबायदि नेरायगौमोन जों बर'जों बर'ब्ला। जोंनि बैफोरबायदि बर'जों बर' मोसाबायदि नेरायनायखौ नुनानैथ' गुबुना मा जोंखौ गोरलै मोनगासिनो दङ। सिंजों चान्स मोनबानो जोंखौ गाफबगोन। गोबां मानसियानो जोंजों सायावसो लोगो, चान्स मोनबानो जोंखौ गाफबगोन। गोबां बुंबाय आं बेफोरनि सायाव। आरो दा मा उन्दै उन्दै फंबायमोन, फरायफुबाय थानाय उन्दै उन्दै गथ'फोर, सासेया थैबाय आरो 6 जन 7 जना हमनानै लांजाबाय। थैग्रायाबो बर', हमजाग्रायाबो बर', 7 जन 8 जन खेबसेनो। उन्दै उन्दै गथ'फोर जोंनि फरायफुबाय थानाय, जुमाय सेरेब, ड्राग्स, बाइक साखावनाय, बेफोरावनो जोंनि उन्दै उन्दै बर' गथ'फोरा गोबां थैबाय आरो दाबो जोङो नुगासिनो दङ। बुजायनो हानाय लामायानो गैया जोंनि बर' गथ'फोरखौ। लाग्राया लागोन, गोबां खम गथ'आ खोनासंगोन आरो गोबां खम गथ'आ लागोन। बेनिफ्राय जोंनि बर' गथ'फोर गामिनिफ्राय टाउन सहराव थाफैनोसै गुवाहाटियाव। गुवाहाटिया मा बुस्थु बेखौ सिनाया, टाउना मा बुस्थु बेखौ जेबो मिथिया बिसोरो। टाउनाव फैबाय, गुवाहाटियाव थाखानाय हारसा सिख्लाफोराबो गाज्रि देखाया, बिराद सैतान बिसोरो। गुवाहाटियाव थानानै बिसोरो जोबोर मोजां फरायो, टाउनाव थानानै जोबोर मोजां फरायो बिसोरो। एसेबां भिर टाउन गेजेराव थानानै बिसोरनि फरायनायफोरा जोबोर मोजां गुबुन हारिनिया। बेनि गेजेराव जोंनि बर' गथ'फोरा गुवाहाटियाव थाफैनानै सोरबाया मा खालामसिगोन? लोंनाय जानाय सोबनाय देखायनाया बारा जाफैसिगोन। माखासे फरायनो थाफैनाय गथ'फोराबो मा जालांसिगोन? बेनिफ्राय गोबाङानो, जों गोबां लोगो मोनबाय, जोंनि लोगोफोरबो जाबाय, जोबोर मोजां फरायोमोन जोंनि जायगायाव थानानै, नाथाय टाउनाव थाफैनानै मा जादों? मेक्सिमाम गथ'फोरा गाज्रिसो जालांदो। सोरबा सासे सानै गथ'आल' टाउनाव थानानै साक्सेस जालांदों। गोबाङानो
गोबाङानो टाउनाव थाफैनानै माने फरायनाया डाउन जानानै थांनायखौ जों नुनो मोनो। टाउना मा बुस्थु बेखौबो जोंनि मानसिया एसेबां सैतान टाउनाव जोनोम जानाय मानसिफोरा जोंनि बर' गथ'फोरा बेफोरखौ मिथिया। सोरबाया कटन कलेजाव फरायनाय मानसियाबो जोंनिया मा न'आव थांनानै थैहैयो। गुबुन हारिखौ सहसाव नुदों बेफोरबायदि कटन कलेजाव फरायलायनानै बायदिसिना जाथाय जानाय। सैतान गुबुन हारिनि मानसिफोरा जोंनिया जेबो मिथिया जोंनि मानसिफोरा जोंनि फरायनाय उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना थगायजायो। आरो खायफाया मा टाउनाव थाफैबाय ड्रेसा नायजाला आंसो टाउनाव दोङो नाथाय फरायनायावथ' गैखाया जिर' फरायग्राबो नंखाया। टाउनाव थाफैनाय लोगो लोगो पुरा USA आव थांबाय आं, आमेरिकान जाबाय आं, गवायाव बेरायबाय आं, इण्डियानि बे गवा बेरायग्रा जायगाया गवायाव बेरायफैबाय आं। गुवाहाटियाव थाफैनाय लोगो लोगो पुरा माबायानो चेन्ज जाजोबो। टाउनादि मा बुस्थु, टाउनाव गाज्लेननानै गोलैनो बारा सम नाङा। टाउनाव रोंबासो रोंबाय, टाउननि मानसिफोरखौ बुजिनो हाबासो हाबाय। जोंनि मानसिफोरा उन्दै उन्दै गथ'फोरा टाउनखौ जेबो मिथिया। टाउना मा बुस्थु, टाउनाव गाज्लेननानै गोलैनो बारा सम नाङा। टाउनखौ माजों रुजुयो नोंसोर मिथिबाय? मिथियानो खोमा जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरा। टाउनाव मानसिबो जानो हायो आरो बेवहाय नोङो स्लिप जानानै फिस्लायनानै गोलैनानै न'आव थांना थाहैफिननोबो बारा सम नाङा। टाउना ओरैबायदि डेन्जार बुस्थु, जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरा जेबो बुजि मोना। टाउनाव थाफैनाय लोगो लोगो आलादा दुनिया माने आलादा सानजोबो बिसोरो। बेनिफ्राय गावबा गावनो गाब्र'जोबो। जुमाय सेरेब लोंनायनिफ्राय जोंनि बर' गथ'फोरा जेब्लासिम गोजानाव थानो हाया, जेब्लासिम जुमाय सेरेबखौ जों खम खालामनो हाया, जोंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना बेफोरबायदि जाथाया जाफ्लेबाय थागोन। गावजों गाव फरायफुबाय थानाय उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनाबो बुथारलायनो बा बायदिसिना खालामलायनो बारा सम नाङा। जुमाय सेरेबजों जेसेबांनो गफबनानै थागोन जोंनि बर' हारिनि समाजाव जोङो बेफोरबायदिनो जोंनि गेजेराव बेफोरबायदि जाथाया जाफ्लेबाय थागोन। उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोननिफ्राय लानानै मोनफ्रोमबो बिथिङाव दुखु मोनो नुनानै, बेफोरबायदि भिडिअखौ नुनानै। मा होनना बुंनो, जोंनि बाथ्राखौ सोर खोनासंगोन, सोर लागोन? जेसेबां हायो जुमाय सेरेबनिफ्राय गोजानाव था। जिबनखौ मोजाङै दैदेनलांनो लुबैदोंब्ला उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन, आं बेखिनि बाथ्राखौ बुंगोन आरो। अब्ला लोगोफोर दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।